जोङो खौरां मोन्दोंमोन आफादा माने एनडिपिआ डिजल्भ जागोन नोंथांमोनखौ जोङो दा बावै मिन्थिना मोनबाय एनडिपि हिसाबै गाबोन सेरफांगुरियाव डिजल्भ जागोन दा माखासे फेक्सना एनडिपि माने रन्जन दैमारिनि जिथुनिखि सनायाव थानाय डिजिगनेटेड केम्प बेयाव अलरेडि दिनै दा बावैसो माने डिजल्भ खालामबाय दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो एनडिपिनि फेक्सन्स आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों भारत सरकारा थांनाय 27 जानुवारि खालि जि सुक्ति खालामदों बे सुक्तियाव मोनसे सर्त दंमोन जे सुक्ति खालामनायनि मास मोनसेनि भितरावनो एनडिपिखौ डिजल्भ खालामनांगौ बे आफादखौ भंग खालामनांगौ बिदि होननानै मोनसे सर्त दं आरो बेखौ जों मावफुंनो हायाखैमोन मास मोनसेथ' बारलांबाय आरो थांनाय 2 तारिखखालि माबानि मार्चनि 2 तारिखखालि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार आरो ओमफ्राय जों एनडिपि मोनब्रै फेक्सननि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादों बेहाय रिहेबिलिटेसन बाथ्रा एसक्रेसियानि बाथ्रा केस उइथड्रल बायदिसिना बेफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे बे मास मोनसेनि भितराव डिसबेन्ड खालामनायनि बाथ्राबो ओंखारलायनाय जादों आरो बेहाय बिथांमोना बुंबावदों जे जिहेतु सुक्ति जालांखांबाय आरो एनडिपिखौ डिसबेन्ड खालामदों बिथांमोननो मास मोनसे बारबायबो दिनै जों 10 days मिनिमाम मेक्सिमाम 10 days जों होबाय 10 दिननि भितराव बिथांमोना बेखौ डिसबेन्ड खालामदों होननानै बिथांमोना जोंखौ डिसकासनाव बुंदोंमोन आरो बे मथे जों एनडिपि हिसाबै जिहेतु एग्रिमेन्टआव दंखायो दा बेनिफ्राय जोंनि जि नांनाय नाजानाय हास्थायनाय बेयो साक्सेस जाबाय जिहेतु बेनिफ्राय बे साक्सेस जानायखाय दिनै जों सुक्तिनि गेजेरजों जिफोर मोन्थाय मोनबाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनिसो बाथ्रा दंसै आरो गोदानै नांफिननो गोनां गैलिया आरो बेबायदि हिसाबै जों बे आफादखौ डिजल्भ खालामनायनि डिसबेन्ड खालामनायनि डिसिसनखौ दिनै लाबाय खिन्थु अफिसियेलि जों गाबोनसो डिक्लेयार खालामगोन जिहेतु जोंहा वेस्टार्न जन होननाय मोनसे सेरफांगुरि केम्प दङ आरो बिथांमोननि गासैबो केडारफोरजों ज' सावरायनानै जोंनि इस्टार्नाव थानाय जिखिनि दं गासैबो दिनै सावरायनानै मोनसे गरन्थ फैबाय जे जों गाबोन मासिगोन डिक्लेयार खालामसिगोन बेबायदि हिसाबै गाबोन जों सेरफांगुरियाव थानाय केडारफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै गाबोन जों अफिसियेलि डिक्लेयार खालामगोन एनडिपि हिसाबै 34 years स्ट्रागल खालामबोबाय दा गाबोननि समावहाय बर' माहारिनि गेजेरावहाय एनडिपि हिसाबै गोमोरलांसिगोन बा डिजल्भ जासिगोन बे बेलायावहाय बर' माहारिसिम नोंथाङा मा बुंगोन 34 years जितु एनडिपिनि स्ट्रागल बिनिनो